guys, welcome back to my channel. नोंथाङा जे चेनेलाव आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय। स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअ नायलांदो। दिनैहाय आङो फर्स्ट टाइम लाइफआव माइ गायहैगोन। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जों दंफायो आनै दङ, माखासे खामलाफ्रा थांग्रोबाय। स' दा जोङो निहा आं आनैजों थांगासिनो। आबैमोनावहाय मा होनो माइ गायनो थांगोन। दिनैहाय जांख्रा, स' नायलांबाय थादो। Đây, Dương là Nihai à? Dương là Nihai à? Mày gái thằng này cái đứng khô được. Ơi, dám xí. Dương nhà An ơi. Chẳng là dán thằng này đâu. Đã Dương là mèo. Đã Dương là mèo đông gà xí nữa. Thả bài gà xí nữa. First time. Jangan jangan. Bena, dubli bari ya. Oka mau na. Yudang. Hah? Bena nga. Lama ko tigay pra man pula. Baba jingu guys, ni jangan. Guru. Mai ko na kai. 코로 아론에 카느르가 저기가 지금 다 부르졌네. 야, 바 셀피로 나랑 뭐 카네 많이 부르자. 떼카근 자 그간 마이 가이는 봐 당난 거 야, 능 마블 신나온 건 Dosta lo ang batun sa kasi. Pwede ba may kain siya? No. Oh, de pwede hay. Oh. Musa nang guna boy pwede. Oh, de. Abi ko ling hodong menang ngamay kayo po na. Dia nih, sama sang. Pwede ba may kain siya? Mang sungka ba? Muya pwede mo. Jangka sana. Dia za sai buhay kayo na. Pilaw stung na madong kay. Ubi chingay dong ne. Ne. Makasih. Anay bijang sangren siya ba pwedeng karigat. Ramya bina. 자, 모장 가지네니 지나 산둥도 그야 옥하버 그야 퍼펙트로카 바르 코스토 자약 세정니까 장크래야 되길래 사탐 동 네 바라기야 장크라바버 바라기라 액 두이틴 사리 소이도 골로세 바라기라 가이가시나 जोंबो स्टार्ट खालामसै एबार गायनो थाखाय रेडि जाबाय जों दा दुब्लियाव ओंखारसिगोन सानैबो ज' नायदो आं माबायदि गायो दे नाय रोङोना रोङा आंथ' रोंखाया थेवबाबो नायदो आं ओंखारनोसै आयौ दुब्लिबामगोलै हाब्रावनो दख'नाखौलाय माथो एफा ग्रौ मोखाङाव दानि हाखौ फुनगोन आयौ दा गोथौ हाबो माथो खालामा जाया जोंनि थिंजाय नंगौआना दा खोथिया लाबाय स्टार्ट खालामनोसै बे गायदो नायदो बिनि गायनायखौ माबायदि गायो रोंना रोङा दे बाज्रायनोसो नायखाबाय खोथियानो थाबावा हाया जाबाय रोङोब्रा नैना एथ' मोजां गायदों एथ' मोजां गायदों आङो
मानो बिदि दोंनैल' गायलांगोन नामा जाखो मा दोंनै गायना जानो हानाय नङालै आङो आंनियावल' नङाला Re, ambil dia kayak ini, deh. Oh, deh. Deh, mari kayak do. Mari nih masih sulung bra, mari dengsi lo kayak. Oh, dengsi lo nggak? Oh, bisa kurang gay. Mama biar. Nih, mandi nih baju korak kayak nang udah. Saya tuh tent tuh baju nih gaya kerja pun doa salah nanggo. Biji korak gay, biji korak. Bilau kia hay chính là có bilau kia tiêu ba quẩy lắm Sao bây giờ quay cái nè này má cái này rất đừng để kingkra kingkri sih không ơi biang cái này nữa kingkra kingkri mày mà đi như thế này chị không man mà lại Nggak kayak kira lalai. Baiklah, lam. Kamera minat mo장 nggak? Coba. Angna bangsin mo장 jagan mencito. Mai kayak ini ya. Ya udah bilau. Ya bilau. Ayo malah jenis ya. Thôi. Orang kayak bocah tidak saya koi. Đây bây giờ cái ăn của nó buộc khi đâu mà câu nó sai ăn sáng nó sao mà phải người lên người ra là sẽ phải ăn nó kia nó kia mà bao nó ra được đâu người lên nhà sai ăn sợi Angno bangsin gaydों itu जाखाया नोङा माथो आंसो बांसिन गायदों ओरैनो थाफानायल' बियो थाफानायल' नोङा माथो माइ गायनानै जानो हायोब्रा आंबो जामबिलाय अखा नागिरबाय नै अखा हाबायलै अखा हाबाय जा सासे नुहुरना दुब्लिखौ जों गासै दब्लायथाम हाबबायना औ दब्लायथाम दब्लायब्रै जाबाय दब्लायब्रै बेजों हा सय दंगल दंबावो माबा दंबावो दब्लायसे दब्लायनै मा बैयाव दब्लायसे खोथिया थिलियाव खोथिया थिलि खाथियाव गैला आंनिया nunggu kabur, kasih kenang itu. Bilau apa mana? Bilau ah? Angja bilau. Angdang kan? Doi mari mana bilau dong nampu manjaiman. Bilau gaya nak kita kawin ada gila biar. Ada pedis kumai nak kawin nane, pedis aja. Kumai aku. Sana bahas lanang kual yang kode. Komen box out. Hangrang ya asrangnya. 2 menit kayak mana? Aida jangan biar. Hasil lanang kuba. Hambai lah hasil kayak ini pisau ang nuhur banjir bay. Hah? Hasil kayak ini pisau ang nuhur banjir bay nang. Jangan deh dok makasih bay nahur kena. Lengur kenapa sih lengur deh. Siapa deh bay? Ayo. Ini keras nak kain
नों मानो फासयदों दा माइ गायनाया देन्जार स्पिड गायबाय जोङो फंसेयावनो गाव गायजोबनायसो बुंनायफ्राथ' आं गायजोबाखैब्रा गासिबो एफा होननाय आंखौ लायाब्रा आं रोंखाया रोंगौ रोङाखौ नङा गलालै र' गायफैद' नैहाय नों गायजोबनांगौ हले गायगला जेबो नङा नों आलसियाखा आलसियाखा नि आलसिया आं खोथिया रोगादों नै हौवाफोर गैया बिसिना खोथिया रोगा बिजौ दा हो जाम्बि ओरै खिथु उनसो होनांगौ खोथिया रोगा बे साला मोखाङा हरलाय मोखाङा नै एबार निहाया गायसिगोन मेदामा मालायखौबा नोगोर बखियो गावनाथ' जाखानाय नंखाया बे मालायखौल' बखियो मेंबाय आयौ हामालै Everything you know is in your mind. आयौ मालायसो न' लिरफिननो मोनैखाय बिहानि बिखुङाव न' लिरनो मोनफेराना न' लिरनो मोनफेराखै समायदोंनो बिखुङा आबा स्लिमनो निहाया सान्दुं गोसाबा गाया होनलायलायबावदोंमोन सान्दुं गोसा गोसोम जाजानो गियो निहाया गोसोम बिराद गुफुरखाय मालायसो माबायदि खालामना होजोबखो माबायदि खालामजोबखो निहाया गैला नायजाला बेनोसो नांगौ जाला बिदि खि खालामो मानसिखौ आय' नायलाय निहाया मा गाहायखौ गायलायलायो बेलाय मा गाहायखौ गायलायलायो खोथिया बासिग्रा मालायनि खोथिया खावग्रा सिखावसो बियो हलाय ओरै मालायनि खोथिया खावो साला Oi, bimanनिखौ एसे फुनैदो oi बिमानिखौ जादोंना गायनाया जादोंना जायाखै ना कमेन्टआव खोन्थाहरदो बखिनाङा Baik. Minta dia. Sekarang langsung mana kok? Sudah nang gua salah sih kali bicara. Man makeup man ni, nah ini
थरसे जोबसिगोन हो Are you all my फुख्रियाव बारसोमगोन दाहाय फुख्रियाव माबायदि जाखो जा मेंबाय अखा हादों सान्दुं गोसा मोनबाथ' थैबायमोन उन्दुबायसोमोन आं हाब्रुआवनो जोबथारसै बेल'सै in your mind? दिनै हांसो बेदर मोनजासिगोन ना बैलाय मालिका मेख्ला गाननाया मालिका हांसो बेदरा बेसे बुरजा मोनजायो जासोनासो थांखागोन दे लोगोफोर जोब्बायानो बेनि उनाव बाख्रि गायहैयोनो माबायदिथाय बाख्रिखौ खुनु जिन्दगि नुवाखै आङो बाख्रि गायनायखौ स' नायनोसै माबायदि बाख्रि गायो गायफेरनो रोङाखै बाख्रि नायनो आंबो माबायदि बाख्रि गायो ना बाख्रि न' लुगोनथाय नायनायसै माबायदि जायो बाख्रिया नै गायखांबायानो जोङो बाख्रि गायहैनोसै लाबोदो बाख्रि गायहैनोसै बाख्रि गायनायखौ नायनोसै Are you all my personal? मिहिया नायलाय साफाथार आंखौ जा लेथ्रा ओमफ्राय लेथ्रा होननानै थाफाबावला आंजों मुगैबावबाय आंखौ आलि गोरलैजों गानांगौ नै माबायदि गायो बाख्रिखौ बिदिसो गायो नै लाइफआव फार्स्ट टाइम नुबाय जोबनायावहाय बेखौ गायोनो माइ बुरजा जानायनि माइआ एरनायनि गाबोन टाइम गैयिनि गायखांबाय जाबाय थांनोसै न'आव जोङो दुगैना फ्रेस जाखांबाय स' दा ओंखाम ओंख्रि संनायनि फाला जानानै फैदों नै आलुखौबो हाखांखाबाय बेखौ हांसोजों संगोन हांसोखौ गोदाथ'वाखै ओमफ्राय आनैयाबो बानलु देगासिनो अनला संगासिनो सिङावहाय अनला मेवाइ अमा बेदर अनला मेवाइ संगासिनो नै अरावहाय दिनै एसे फार्स्ट टाइम अराव ओंखाम ओंख्रि संसिगोन फार्स्ट टाइमथ' नङा माने सङा नालाय एबार गोबावजों खनफा गाहामल' संफैनाय जायो फैबा दा अनला मेवाइ संसिगोन नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायबासो मोजां जायो नालाय ओंखायनो जोबजासिम नायनांगौ बेदरालाय अबे खामसालियाव माबानानै गोदानानै मानानै दोनखाजोब्बाय दा बेखौ हाफुनांगौ उदै बिबु ओमफ्राय गोदानानै संनोसै मा बिबु खुरखाबायना दा बेखौ सिगोन आंथ' गोदानो रोंखाया दा सोर गोदायो नायनोसै जांख्रायाव अमा बेदर लायगासिनो अमा बेदर लायबावदों अमा बेदर बे अमाबाव अमा बिबु खायसानो अमा बेदरा मिया अनला ओंख्रि संग्रा ओमफ्राय रोङा खामानि गैया माबा ओंखाम ओंख्रि संग्रायावनो सेन्देलसो गाननानै फैया देलाय मांग्रिया आंनाव सोंखादों बांसिना गुवार गैया नामा गुवार गैया ओरै मिया मा होनो ओंखाम संग्रायावनो सेन्देल गाननानै फैयो खामानि गैया मानसिखौ दा हरगोन आं र' अनखौ होगोननो गानो अखा थाइफ्रिगासिनो जा मोजां थेवबाबो बोथोरा बिराद मोजांखा जोंनि न' आबौमोननि न' बांलाया गाखोनानै थाथावथाव गाखोनायनो दे माबायदि बेसेबांबा बोसोर जाबाय जोंनि मामोन उन्दैबानो बे न'खौ लुदों
go हांसो र होमबालाय बे हांसोनाव ना नै खोमोन दङ ओमफ्राय दा बे खोमोनखौ ना थुजाजों बख'नांगौ नै नङाबा बे खोमोनखौ मोनजाफायो नै जानो माबायदि मोनो निहा नोङो दाउ सावनानै एक्सपिरियेन्सखौ जाया आं खोन्थानो रोङा खस्थ'थार आयु मानो एफा खस्थ' जाखो दे हांसोखौ गोदागासिनो नै दा गोदासिगोन आंथ' गोदानो रोङा नालाय आमाय गोदागासिनो आंथ' गोदानो रोङा ओंखायनो आमायखौ गोदानो थिनबाय आङो फेन्दियानो नै जा जोंनि अनला ओंख्रिया ओरैबायदि पारफेक्ट जाबाय बांद्राय केमेरायावसो गोजान नुवाखै औ बरियाल' जाखाबाय संग्रायाबो आंहा आराम मालाय संनाय दैलिगां सङो दिनैहाय निहा संनायखौ जानोसै गोथाव औ मानना जाबाय खांनांसिगौल' हांसोखौ एबार संनोसै अमा बिबुआलाय अमा बिबुआ रुबाय दा रुनानै बेखौहाय माबानोसै मा होनो सुनोसै निहा बेदरखौ मोजां एवदे नङालां मोजां एवदा जोंहा बेदर संला अमा बिबु मोजां एवदे थावनि जाबाबो सिखानो हालाय Everything you know is in your mind. Aduh, bener-bener jangan bosan ini. Zasigın dinle olaybaydि. Rehan nों बिसिबुरजा जागोन? दा नायबाय थाब्रा निहा एबार थाव होसिगोन माबायदि सङो दे निहाया नायनोसै निहाया सामब्राम होसिगोन एसेबाव बेदराव सामब्राम होबासो गोदै जायो बेदरा मोजां जानो नै जोंना हांसोआ गोदाखांबाय जा मोजाङै बरिया जाखाबाय हांसो गोदानाया दा बेखौहाय आलुजों संनोसै आङोथ' नङा जोङो निहाजों संगोन आरो दिनै आं हारसिं सङा मोजां जाथारबायना हांसोआ मोजां ओंखारबाय आङो मा होनो आलुजों हांसोजों नायनोसै आं संनोसै मा जायो आंना गोथावसिन जायो ना निहाना गोथावसिन जायो दाहाय नायनोसै सोरना गोथावसिन जायो दा आङो स्टार्ट खालामनोसै संनायखौ हांसो बेदरखौ नोंथांमोनाथ' मिथिखायो माबायदि सङो बयलारखौ संनानै जाखायो न'आवनो संगोन नोंना मोनबाय बिदिबा सारा दुंबाय आं दा सारायाव थावखौ होनोसै रावबो केमेरा लाग्रा गैया थ' आखाइ थोंसेजोंनो मावनोसै आङो उपायथ' गैया मावखानांगोन आङो दा स्टार्ट खालामनोसै थाव होनो बुरजाखौनो होबाय मानोना हांसो बेदराव थाव बुरजा सामब्राम बुरजा होबासो हांसोआ गोदै जानोबो गोथाव जायो ओंखायनो आङो थावा दुंथोंसै आङो दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो आङो अरावहाय ओंख्रि संबाय माबायदि जायो अराव ओंख्रि संनाया गेसनिफ्राय अरा साबसिन गोथाव जायो ओंख्रिया मानोना गोबाव संनाय जायो जा मोजां जाखायो साराया दुंबाय स' आङो बेवहाय सामब्रामखौ होजोबनोसै सामब्रामखौ होबाय आं दा बे सामब्रामखौ एसे खामहोगोन खामहोखांनानै आङो बेदरखौ बेयाव होनोसै आरो आङो गासिबो मस्लाफोरखौहाय देनानै लाखाबाय गरम मस्ला बानलु गोरान ओमफ्रायहाय हाइजें सामब्राम गुफुर दालचिनि दुलचिनि देनानै लाबाय जोगोनार मा होनो जोगोनारनो सरि जोगोनार नङा मा होनो हांसोआवहाय दालचिनि दुलचिनि होआबा थावा
Nia, apa apa? Kesli. Erot. Ada. Nia nabu. Mabaidi जाखो? नायनोसै आं बेदरखौ. खोस्लि गैया, सब खोस्लि लायगोन आं. बांद्राय होखादो. नै अमा बिबुआ बांद्राय दैयानो रानाखै दासिमबो. बेखौ रानजासे दोनगोन. जोंहा संनाय. हांसो बेदरा गोथाव जायोना. अमा बिबुआ गोथावनाय. सबो गोथाव जायो नायनोसै. निहानि बेदर संनाया नै जा साइज नुखाबाय खावसे हायखांबाय मोनबाय मालाय दा हांसो बेदरखौ नायनोसै माबायदि जादों आनाखै दाबो हांसोआ दासो जागासिनो जा साइज नुखाबाय नै हांसो बेदरजों मा होनो आलुजों मोनबाय दा बेखौहाय खांनोसै खांनानै ओंखामजों जानोसै साइज नुबायना माबायदि नुदों अननानै कमेन्टआव खोन्थाहर निहा संनाय So guys जों दा ओंखाम जागासिनो दा ओंखाम जाखांनानै जोङो दा न'आव थांगोन so निया मा जागासिनो निया मा जानांगौ ओंखाम जागासिनो जोङो दा ओंखाम जाखांनानै जों थांगोन नै ओंखामा मा ओंख्रि हांसो आलु ओमफ्राय ओमफ्राय ना एवनाय ओमफ्राय अनला मेवाइ अमा बेदर ओमफ्राय अमा बिबु एवनाय जों दा जागासिनो जाखाङाखै नै एसे दंबावो जाखांनानै न'आव थांसै नियानो जाखाबाय निया ओरैबायदि जाखाबायना आयौ Hi guys आं दिनैहाय जाखांबाय लोंखांबाय दा आं न'आव थांफिननोसै आं दा रेडि जाखांबाय स' जोंनि माइ गायनाया माबायदि जादों अननानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरो जोंनि ओंखाम ओंख्रि संनाय जानाय लोंनायफ्रा माबायदि जादों खोन्थाहर अननानै कमेन्टआव ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव निया माबायदि मोनखो माइ गायनानै मेंदोंनो निया थैनोसै हनै थांनोनो Thank you for watching आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय दा जोङो ओंखारबाय थांनोसै न'आव थांनोसै जोङो दा जाखाबायबो ना ओंखायनो बाय बाय